देखता बिसोरो संगासै माया संबाय ओंखाम मोखांसो खांसो ब्रानानै होजोब दुगा दुरा बिसना गंसे सिरिखौ ना लाखिनो नागिरदों नै जोंहा देखता बिसोरो लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा मर्निंआवनो आरोना ना लाखिबायनाय नोंसोरनो देखायखादोंमोन आङो सायना लानोसै आरो नाखौहाय टमेट'जों जानो नाया आधा केजि लाखिबाय टमेट'जों जानो लोगोफोर सायनानै लागासै आङो बिनिफ्राय र' दाहाय देखायनोसै नङाबा दा ना दांदेर दुंदेर लेथ्रा जाजोबगोन ना इनि थाखायनो आरोना उन्दुनाया नुवाखै माबायदि उन्दुलांदों दुगा दुरा सनालिनो गस्ला गानहोनो दुगा दुरा रेक्सो Sao lại không được thế Circle, pentagon, square, rectangle, triangle. Bây giờ mà đi gì đứng. Soalnya kan belum. So लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनखांबाय ओंख्रिखौथ' अबसे आं सङासै माया संबाय ओंखामजों ओमफ्राय नाखि एसे दंमोन आरोना बेखौ आं एवबाय स' खामानियानो आंना बिसना गंसे सिरिखौबो खनस्रांजोबनांगौ टेबोलखौ दासो फोसाबखांजोब्बाय साफानो खनस्रांजोबनानै दुगैनानै लानांसिगोन आरोना ओंखाम उखैबाय बिरादनो जेबो जायाखै फुंनिफ्राय ओमफ्राय न'नि थालिरा बेखौ थाइसे बोखानानै जादोंमोन आङो बारा मोनबाय मोननायालाय ओमफ्राय आरो नांबावगौ आरोना मोजां जानो होमबासो मोजां मोनजायोना स' मावनानै लागोरसै बिदिनोसै आङो टाइम होनो हाया जागासिनो दं दासान्दि स' ट्राइ खालामसै ओमफ्राय नै फिथरा बे खायनानै दहाय बिराद थै गखांबाय आरोना ओमफ्राय दाखोन खाफिनबाय दसेनो गुस्थियाबो गावजोब्बाय नै आंनिया नायजाला मावनानै लागोरसै दुगैनोसै ओंखाम जानोसै आरोना बेफोरखौ जल्दि खननानै लानोसै दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय खुनुरुखुम साजायगनो हाबाय नै साफा जाजोब्बाय खांबाय देलायखांबाय आरोना न'खौ साफा खालामखांबाय आङो ओमफ्राय सिबो ओरैबायदि बुरजा सुबाय टाइमानो जायासै आरोना स' लोगोफोर दिनै ब्लगखौ बांद्राय खालामनायानो जायासै सोर फैदों सथा मामिना दाख्लै थांबा लाबोदोंमोन ना बरिं रिं मा खामानिबो गैया दहाय मोनायाव आं नुलाय मानो होआखै माखौ आं बावदोंमोनबा दासो मोनदोंबा बेगावनो मा जादों रेक्सुआलाय ए मार्बल जानोबा नामैया थांखिले मैयासो थुखैदों नालाय अबस्था गैला रेक्सुनाखौ गस्लाया सनालि गस्ला गानदों मालाय साम्बिसियाननि ना जाखै बरिंथार आरोना मा खालामनो खर'सि मानसोबाय खालामनाय सालायखौ दिहुनदो सिंग्रा जाना जादों दे गजब बेइज्जती है बाबी सिंग्रा जासुला बिदि आयो मोखांसो खांसो ब्रानानै होजोबो नुवाखै थुरका जिलाया बिसिनाव गाखोदोंमोन देखसो आयो माबायदि अनथारखो नोंलाय आंखौलाय बिदि अनो मानसिखौ बिदि अनो देखसो गुड बय नालाय सोना फैदो कम jump jump berarti jump tangan nah jump nah mini jump ada खोथाखौ मा सानासै लांथारखाबाय बायहेरायाव फैदो बिदिनो
Sit under, sit under, sit under. Good boy. Dah bijin tadi. Rex. Sit under. Maba fैफालाबायो लिंबानो. र' bijin ta. नालाय. सनालिनि गस्ला गानलायनाय. लामा मानि मबाइल नायो सनालिया बेरायनो फैनायाबो ना एकथ' बेरायनायावलाय एफा मबाइल नायनो नाङा गेलेदो लोगोफोर लामायाव दसे बेरायनानै फैबाय आरो ना माथो खालामनो न'आव बरिं रिंनो आंथ' देखायनो लागा जेबो गैया दिनैनि ब्लगा बरिं रिं जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा आरो ना मैया मा जायाथाय मैया मोनायाव मिन्थिया आरो ना बिदिनो 9ता 9:30सो जाबायमोन खोमा आरो ना फेसबुकआ मिन्थिया आरो ना जायाखैहाय लगिनानो जाया फेसबुकआ मैया मा जायाथाय माबा प्रब्लेम जादोंमोन खोमा आरो ना ओमफ्राय बयनाबो जादों आरो ना आं बयखौबो स्टेटास दोननाय नुदों जे माबाफोर जादों मिन्थिया मा जायाथाय ओमफ्राय उनाव 10:30सो बा जादों नामाथाय मिन्थिला आरो ना आं उनाव नायफिननाय जायासै आरो ना आं मैया थाब उन्दुदों आरो मेंनानैहाय ओमफ्राय बिदिनो एखमबा जालाबायना बैबारावबो खेनसे जाखांबाय आरो ना बेबायदिनो ओमफ्राय मैयाबो बिदिनो जाबावबाय मा जाया मिन्थिया आरो ना सोरना बिदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो ना कमेन्ट बक्सआवहाय बेलासिबायबो ओमफ्राय मोनाबायबो आरो ना नै खोमसि जाहांबोबाय माथो खालामनो दिनैनि ब्लगा बिदिनो थांबाय गोदाव सोरावनो दिनै जेबो मानेथ' आं खामानि मावदों आरो ना आं रुमखौबो एसे फोसाबदों ओमफ्राय आंना सिफ्रानो एकदम माने गुलाय गुजाय लेथेर फेथेर दहाय देखायखादोंमोन आं नोंसोरनो बिसना गंसे मैयाबो बिदिनो जादों ओमफ्राय दिनैबो बिदिनो जाबाय आरो ना ओमफ्राय न'फोरखौथ' सुवासै आङो दिनैहाय खालि सियार एरिखौल' खनस्रांबाय आरो ना ओरैबायदि जमा जानानै दंजोबोमोन ओमफ्राय माखासे सिफोरखौबो सुनानै फोरानबावबाय आङो ओमफ्राय रानथोंसै गाबोन खनैल' दोननोसै ओमफ्राय दाथ' गोजां बोथोर इसेबां गैला दिनै खिन्थु एसे गुसु जादों जायो बोथोरा मिन्थिला आङो मानि थाखायबा थान्दानो ओमफ्राय आं एसेबां बेलासिनिबो दुगैयाखै दहाय सानसुआवनो दुगैदों आरो ना आं 3ता 3:30सोआवनो दुगैदों होमबाबो थान्दा मोन्दों मानोबा मिन्थिया दिनै बोथोरा एसे गुसु आरो ना ओमफ्राय अखाबो हागोन नामाथाय मिन्थिला आङो मैयाबो बिदिनो अखा हां दोमैलुलु जाबाय ओमफ्राय हायासै आरो ना दिनैनि ब्लगखौ आं इसिबाङावनो फोजोबसै बेखिनियावनो बांद्राय गोलाव खालामला ओरैनोबाबोथ' ब्लगा गोलावानो जाखायासै दिनै बेखौनो नायलांबाय थादो नङा आरो ना बेखौनो नायदो नोंसोरो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरो ना लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार आखायाव बैग्रि लादों